खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि बरपेटा जिल्लायाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ गुलि गावनानै जखम खालामदों। बरपेटा जिल्लानि मासगाव ओनसोलाव दिनै पुलिसआ सासे ड्राग्स फालांगिरिखौ गुलि गावो। गुलि गावजानाय ड्राग्स फालांगिरिखौ गोब्राब जखम जानाय हालोदाव बरपेटा मेडिकेल कलेजाव थिसननाय जायो। पुलिसनि गुलि गावनायाव जखम जानाय ड्राग्स फालांगिखौ बरपेटानि फालुकी गामिनि 28 बोसोर बैसोनि बिसामिया होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिसनि गुलि गावनाया ड्राग्स फालांगिरिनि फाफ्लियाव नाङो। लोगोसे पुलिसआ गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमो। हमजानाय सानैखौ हावली फराली गामिनि इनामुल हक आरो बिलाल हुसेन होनना सिनायथिनाय जादों। चिराङाव फिन होस्रांदों। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमनारिपुर रिजार्भ एबा मानास हाग्रामायाव हादान सिफायना थानाय गरायबारि आरो 3 नं फाथैबारि अक्सिगुरि गामियाव चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि दैदेननायाव होस्रांनाय एबा न' बांफोरखौ सिफायस्रांना होनाय जायो। हाग्रा बिफान एसएसपि आरो आसाम पुलिस जथायै दिनै फुंनिफ्रायनो हादान सिफायना न' लुनानै थानाय बै दरनै गामिनि गासिबो न' बांफोरखौ जेसिपि लाना होस्रांनाय जायो। बे होस्रांनायनि सायाव चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि खाथि खाला ओनसोलनिफ्राय जाय सुबुंफोरा फैनानै आयेननि बेरेखा हाग्रा सिफायना न' लुना थानो नाजादों बिथांमोननो माब्लाबाबो बे हाग्रा ओनसोलाव थानो होनाय जानाय नङा आरो जायफ्रा ब्रा ब्रा थानो नाजादों बैसोरखौ सरकारनि बिथिंनिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन होनना। ओरैहाय बे हाग्रा ओनसोलाव जायफोरा हादान सिफायना न' लुना थानानै होस्रां जादों बैसोर सुबुंफोरा बे हाखौ माब्लाबाबो सरकारनो हगारनाय जानाय नङा आरो थैनायसिमबो बेयावनो संसार जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों सरकारनिसिम गोख्रों रावजों बुंथियो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिसआ 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। हमजानाय 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ फारियै गसाइगाव 2 नं सिमुलटापुनि आसान हाबिब, गाम्बारिपुर गामिनि रैरुब ब्रह्म आरो हाब्रुबिल गामिनि खनखां नार्जारी होनना सिनायथिनाय जादों। गसाइगाव थानानि पुलिस बिबानगिरि अमरज्योति बायलुंनि दैदेननायाव मोनसे स्रुत सोलोंनि बिथाजों संदाननानै बे 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। हाग्रा ओनसोलाव हादान सिफायना न' लुना थानाय सुबुंफोरखौ होखारनायनि सायाव BTRनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। हा हु गैजायै सुबुंफोरा हादान सिफायना न' लुना थाहैनो गोनां जानाय सुबुंफोरखौ रेहाय होनाय जागोन। बिथांमोननो जों जुगामियै हा होनो नाजागासिनो मानोना बिथांमोना जोंनि हादरनि सिटिजेन। जोंनि देशनि नागरिक हिसाबै बिथांमोननो जुगामियै हायाव सेटेल खालामनो थाखाय सावरायगासिनो। नाथाय जायफोरा न' बां हा थाखानानैबो हाग्रा ओनसोलाव हादान सिफायना न' लुना थाफैनायफोरखौ जों रेहाय होनाय जानाय नङा होनना गोख्रों बुंथियो प्रमद बर' बिथाङा। चिराङाव PPIनि रायजोआरि आफादगिरि ललित पिगुखौ ओंथि गैयै राव बाहायनायनि थाखाय पुलिसआ ग्रेप्तार खालामदों। PPIनि रायजोआरि आफादगिरि ललित पिगुआ SP राजेन सिंहखौ सोबानायनि दायाव ग्रेप्तार खालामो। चिरां जिल्लानि रिपु हाग्रा ओनसोलाव होस्रांजानाय जाथायखौ बिथा खालामनानै काजलगावआव दिन्थिफुंनाय धरना हाबाफारियाव ललित पिगुखौ मैया ओंथि गैयै राव बाहायनायनि थाखाय पुलिसआ हमनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।